chuoduryghatआव पिकनिक जाफैदों स्टाफ गासिबो ओरै दंजोबो खामानि मावगासिनो दं नैबे दैया बोरैबा Tara monso ar khali mobile mobile पिकनिक जानाय ना नोंखौ लायालै सिफ्ले आखाइजों सिफ्लेबा मोजां टेस्ट जायो दे बानायगासिनो दं दे जोंहा एबार संख्रि बानलु होफबदो सिफ्लेदो गोसा गोसा जानोसै सावगासिनो दं नै आइटेमा बेसेबां बुरजा लाबोबाय दंफ्राव गैया मा मोजां एफा सावजोबो जाखांबाय Nanti bidik kak bertanya, nanti bidik kak bertanya. Mana biar? Senaya, rona, ronunga. Kiki kaise? Kiki kaise? Gahuri kaise? Itu gahuri kiba korse? Itu बहुत टेस्ट होइसे. खाबो मन गइसे itu. Itu फुलको. Tara monso ar khali mobile mobile पिकनिक जानाय ना नोंखौ लायालै एफाले साब कि सब्जी काटছে आलु आरो आलू काटছে आरो আপনি কি কাটছে